हेलो लोगोफोर एनएस मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। मोब्लिब बिलखौ बेसेबां जानानै दं, मबाइलजों अनलाइन बोरै चेक खालामनो, बिनि सोमोन्दै आं बे भिडिअखौ बानायदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथिनि बेल आइकनखौबो दामनानै होदो। अब्ला जोङो जायखिजाया ब्राउजाराव थांनो हायो। क्रोम ब्राउजाराव साबसिन जायो, बेनिखायनो आं क्रोम ब्राउजाराव थांगोन। बेनिफ्राय नैबे सार्च बाराव लिरनांगोन APDCL आं सिगां सार्च खालामनाय दंमोन, जाखांफैदों। सार्च खालामदो। बेनिफ्राय नैबे APDCL, बे APDCL आव क्लिक खालामनानै होदो। नै बिदि अपसनफोर फैबाय। दानिया बै भिउ इलेक्ट्रिसिटि बिल, बेवहाय क्लिक खालामदो। नै दानिया कन्जुमार नाम्बारखौ होनांसिगोन बेवहाय। कन्जुमार नाम्बार बेवहाय आं होनोसै। बेनिफ्राय नैबे थिराव क्लिक खालामना होदो। अब्ला नै नुजाफैबाय बिल नाम्बार, बेनिफ्राय बिल डेट, बिलखौ माब्ला दानदोंमोन बिनि डेट दङ। ओमफ्राय डिउ डेट माब्लासिम होनांगौ। बेनिफ्राय नै नेट बिल एमाउन्ट 2272 दङ। बेवहाय माने गोबाव जाथारबायमोन होयिया, बेनिखायनो 2272 जानानै दङ। बोसोरसेयानो जाफ्रामबाय। बेनिफ्राय रिसिप्टखौ डाउनलडबो खालामनो हायो। नैबे PDF फाइलाव थुबानो डाउनलड जागोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। स' थेंक इउ।